दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुलि नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैदों। आसा खालामो बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। आरो दासिमहालागै नैबे आंनि बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों आं हले मानिकाया पार्ट 2। बेयो मोनसे बड' कमेडि शर्ट मुभि। दासिमहालागै बे भिडिअखौ फुलि नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन आरो बे भिडिअनि डिसक्रिपसनावबो बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ होनानै दोनगोन। बे भिडिअ स्टार्टिं महरै दङ अनिल नार्जारि, प्रिया बसुमतारि, प्रिति नार्जारि आरो फबा बसुमतारि। बिथांमोननि नैबे गोदान बड' कमेडि शर्ट मुभिया जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि स्ट'रि, केमेरा, एडिटिंआनो जादों जयन्त बसुमतारि आरो नैबे भिडिअनि डाइरेक्टरानो जादों अनिल नार्जारि। लोगोफोर दासिमबो फुलि नायाखै अब्ला नैबे प्रिया एन्टारटेनमेन्ट नैबे स्क्रिन नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' शर्ट मुभिखौ नायनानै लाहैदो। आरो दासिमहालागै बिथांमोननि नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। गोजोननाय मोनगोन जेब्ला बिथांमोना गोदान गोदान भिडिअनि आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसनखौ मोननाय बायदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखिदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ आपडेट मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। गोजोननाय मोनगोन। लोगोफोर नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैगासिनो दङ।